हेलो लोगोफोर हे ब्र जानायनिसो थान्दा खालामबाय थादो बियो लोगोफोर दिनै आं नावकाटायाव फैदोंमोन नै खोलांफैदोंमोन नैखो सेन नोंसोर मा सेन लायो लोगोफोर कमेन्टआव खिथाहरलाय नै मा नाम बियो सिगारेट ना बुङो सिगारेट बेखौ नैयाव सारगोन आं बडियाव सेक्सि होलायगोन दा सिख्लाफोरा खारफालायगोन दा ना मोजां नांगौ नामा आं गावखौनो बायना हरदों बेखौ हा गारफोन लायो नोंनिया मजा बेके दिनैनि भिडिअआ जाहैबाय आङो रेस्टुरेन्टआव हाबदों आरो जानो फैदों मा जायो जाया नायनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आं खिन्थाबाय थाला ओमफ्राय आं नैखौ इउज खालामो आरो बे सेनखौ बेखायनो नोंथांमोन देखायदों आं लोगोफोर नै नों नैबे सेनखौ लाफेरना लाफेराखै बुंलाय आं बेखौ नै दासो फार्स्ट टाइम नुदों आरो ना फार्स्ट टाइम लागोन लाया नों इउज खालामनो खोमा आं माबासो बिन्दास बिन्दास वा बिन्दासखायनोथ' मानसिखौ बिन्दास बायदि नुखादों सयथिबो दे मोजांसो लानानै मोजांबा मा खबर दे ओमफ्राय माबा सेक्सि गानना फैगासिनो आच्छा दे थिगानो दे लोगोफोर नैबे बङाइगावनि दस मेरा दस केसे खबर मा खबर मोजां नुदों लोगोफोर ए टु जेड बर' भाषा रोङो बियो लोगोफोर नै दे ভাল ना आइया ভাল बोले गले जानबो मोजां बोले गले जानबो ना नुदों लोगोफोर इउ मेरा ब्र इउ ओके खाम इतिया ना खायते खाम ने दे कि खाबो इतिया हा चाउमिन लोगोफोर बियो एक चाउमिन जागोन आं दाउदै चाउमिन जागोन इयो डिमा चाउमिन जागोन ना डिमा चाउमिन खाबि ना डिमा चाउमिन बरिया नै लोगोफोर जोंना एक चाउमिन दाउदै चाउमिन डिमा चाउमिना नै रेडि जागासिनो फाइनालि फैबाय दाउदै चाउमिन एक चाउमिन डिमा चाउमिन अ माय गड हायसे आका खा जादै ब्र जा इउ हेन्डसाम बय मायो फालौ आसार ना ओरै लायो आरोना अ पियाज खा बन्धु पियाज खाबा লাগে পুরা তাগড়া হয়ে যায় আর নকম আর পিয়াজ খালি কি হয় যা নমবো যা পিয়াজ খা কি কইছিলে পিয়াজ খালি কি হয় হয় খাবা তো ভাল সেংরা মানুষ খা আর একো নাই আর না পিয়াজ इउ लोगोफोर जानोसै नै लोगोफोरना रेडि जाबाय बरिया itu tamunya itu wah ayo bisa sekali kelek nak masuk dia lupa gede ya sosales boleh oh đây này kan hàng là bồi không đi xuống chúng ta đi xuống ini mau tanya ini kan जाखांजोब्बाय लोगोफोर जाखांजोब्बाय सेस बेसेबां बेसेबां टटेल 120 ini माले hah napkin paper bro kene lagi खाई मोजा अरे खावा केन लगी खावा अच्छा लगना नहीं नोंसोर ले नोंसोर खतरा हा बहानि उलुबारिनि आंलाय बहानि नोंबो उलुबारिनि रा आसि हेन्डसाम जानांगोनलै नै खना नोंसोरलाय वा माने हेन्डसाम
लोगोफोर नैखौ सेनखौ बायनो फैदोंमोन नौखाथियाव दिनै भिडिअ बेनोमोन आरो जों एग चावमिन बेनिफ्राय दावदै चावमिन दिमा चावमिन जाबाय नंगौ ना ब्र' भिडिअखौ फोजोबनोसै जों माने आं माने नै स्प्राइट बायनो फैदोंमोन सिगारेट बडि स्प्राइट ओमफ्राय लोगोफोर आङो एग चावमिन आं एग चावमिन जायाखै आं दावदै चावमिन जादों बे एग चावमिन जादों दिमा चावमिन ना बे दिमा चावमिन जादों बेयो एग चावमिन जादों आङो दावदै चावमिन लोगोफोर अब्ला भिडिअखौ फोजोबनोसै नेक्स्टआव लोगो मोनबावगोन टाटा बाय बाय ए ब्र' हेन्डसाम ब्र' मा खबर मोजां भाल माने भाल हेन्डसामखौ नाय नै हेन्डसाम ब्र' टाटा बाय बाय